भिडिअ ओंखारनो थिनबा साला खामानि गैया आरो बिदि जादों खामानि इसा गोबावजों खनसे फैनाय बिबानाखौ लोगो मोनाखिसैना आंबो खिथाखानो रोङासै होजालायबाय आंहा बेयावबो Kelebihnya Framil seban lokasi dalam kafein kisah berbahaya sebab macam je pengawan yang mohon lah sana berdamu gay prep dosku pro interesting kamu kosis kalam mana engkau mana judusnya lang macam apa harga jai video kada angar dah nai wogun dua dah ni mana kaya enggak alas video mana ha bisa nopo video mana orang bara video nai ni mana saya sana per dah mana yang pari lang saya na ओमफ्राय सनाफोर नै बेलावा दहाय आंनि बिनानाव लाबोदों आरो ना ओमफ्राय नै बियो दा आरो बोराया लानानै फैबावबाय लावनिबो जारलासो लावाबो दा थायनाय जाबायना बिनानाव लाबोनायखौ आंहा बोरायनो खिथाहरनो बावबायना खिथाहरनानै फनबो बुदोंमोन आङो बाट गावसिनानो फना नाङाखिसै दा लावानो थायनाय जाबाय ओमफ्राय जाग्रायासो गैया ओमफ्राय बिमादैयाथ' दहायो ओरैनो जानानै थांबाय खिचिरिजोंनो नोंथांमोननो आं देखायखाबायानो आङो फुजा दिनबो जाहैबाय ओमफ्राय दा लावा लाबोबावबाय नैबे गोथाङा नैबेनो बोथिनै जानो हागौमोन जानोसै फारि फारि गोजां बोथोराव बारा ओंख्रिफ्रा गाज्रि जाखाया नङा होमबा टेनसन नट आरो लावखौ जाबाबो आंगायखाया आरो लावा देहानि थाखाय मोजांखासो बे थान्दा दिनाव एसे दिगदार आरोना थ' जानोसै ओमफ्राय ओरैहाय नै बिथाङा रुप सान्दाना लानानै फैदों बेसेबांबा गिदिरखा खोमा जि गुवारखा मोदोमानो बेखौबो स्र' सुनानै लाखाबाय आङो आरो माथो सिन्थाबाव होमबाथ' मिथिखाबाय नोंथांमोना आं मा संनो आखायाव लासिगोन लावजों नाजों बेबो बिथांनिनो फेभरिट दिनै मोनायाव जाला नामा होनबाय आंहाथ' उदैया बोरैबा थोन थोन मोनगासिनो दहाय खिस्रि जानानैहाय ओमफ्राय बिसोर न'आवहाय दालि सालि सिम्पोल जानानै फैदों आरोना बिसोरबो ओमफ्राय संनोसै आङो दा मोनायावसो हेभि जानाय जानोसैलाय जोंना स' नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामलांनोसै ओमफ्राय ब्लग्सखौ इन्ट्रेस्ट खालामनोसैलाय नोंथांमोना नायलांदो फुरायैहाय ओमफ्राय आंहा एसे दुखु दाहा बिथांनि सिगाङाव मिनिनो हाया जागासिनो दङ नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो नोंथांमोनजोंसो एसे रायलाय मिनिनोसै आङो बिथांनि खाथियावथ' आं मिनिनो हाला लावाबो खिथाहरनो रोङासै खर' गाज्रिसो होनजाबाय नै नाखौ एकदम हालदै संख्रि फोनानै लाखाजोब्बाय फ्राय एवनानै लाखानोसै आङो ना एवनायखौलाय मा देखायबावनो बेखौलाय बयबो रोंखायो ओमफ्राय मोजां एवाबा बेफ्राव जायो बास बेनोसै आरोना मोजां एवनानै लानोसै आंबो आवथे आवथानो मालाया ससमाखौ गारि सारि सालायबा गानोनो आंहाथ' बिदियाव गाननाय नियम गैया ना एवबासो नै दाहाल थुंग्रि बायदि नायखाय बेसे लेजेरो नै मेजेमा थुब थुब थाब थाब बारगासिनो दं ओमफ्राय आंहा मेगनखौ सेफटि खालामबाय आरोना मोखाङावथ' बहा आवथेनो हाबावनो बेरदेरजोब्बायानो आं हाया आंनोनो बायदोंमोनबा आं गाननो हाया आरोना गाना जेरावखि थाङा नांगौबा हाद्रियानो मेगनाव हाबलांजोबो आंना ओमफ्राय बे थाव बेरदेरनायखायसो हाजोबबायना ससमाया सोनानै लाखा होननायखायसो गानदों आङो खोथा मानियाबाबो जायाना मेगनफ्रा गाज्रि जाबा सोर नायगोन आंखौ ओमफ्राय नै जि बेरखायो थैगोनसो मोखांफ्राव लेजेरजोबा ओमफ्राय मोखाङा ओरैनो सोरबा जेव जेवखा आरो नानि बेदरे दागो जाजोबसिगोन आरो उफाय गैला बिखाफ्रावथ' नै बेरदेरजोबखायो दोलाला जोबखायो आखाइ आरिया अब्लाबो एसे सेफटि लाखिनो नाजानोसै आरोना ओमफ्राय फिसाजोनि गेलेनाया मानसि गेदेरखौथ' सोरखौबा देदों सानगोन इनै माबा देखावलागासिनो जाजोब्बाय आंना एवथ्रमनाया ओमफ्राय नै बेखौ एवथारगोन आरोना फिसाला जागोन हनै ओमफ्राय सनिया बिफाया मालाय गाव एसे लागोन खोमा जारौ मारौ जाथावथाव मोनजोबबाय नै माइब्राफ्रा जों ओरैबायदि खहाबसिगोन आरोना ओमफ्राय बे सारायावनो लावखौ सेरनोसै आङो न'आव फैनायावनो जाखाथोंसै आरोना लदब लदब मा थिनो बेखौनो मावनो हानोसै आङो रायजानांगौबा एसे रायजानोसैबो जिरा होबाय सनाफोर ओमफ्राय नै सामब्राम बानलुखौबो सेरनोसै बानलु गोरानसो होनोसै आरोना आङो एसे संनानै लागोनसै आङो र' आं बारा एलु एला देखायखाया नोंथांमोना बाया मोजोमै सिनायलांबानो जाबाय आं मारै मारै सङो आरोना एसेबां मास्टार शेफनि माबा मा होनो डिप्ल'मा खालामनानै फैनायबो नङा आंबो बिमा बुरैनिफ्राय न'आव सोलोंनानै फैनायसो जेने थेने संना लागासै लावखौ होनानै लाबाय लावाथ' होग्रा बिदिनो बजाय जाखायो नङा होमबा ओमफ्राय दा जबलांगोन आरो फारि फारि संख्रिबो होखाबाय आङो बेलाय माथो लावा जबलांबायानो एवनायालाय एवबाय आं गोबाव जाबाय नै 10 मिनिटसो जाथारबाय 10 मिनिटसो बारबायसो बावसोदां एकदम गेजेर गेजेर एरबाय थाबाय आरोना लाव गोरलै नालाय बिराद दै ओमफ्राय लावा मोथो मोथो जाखाबाय नै गलिला जोबखाबाय ओमफ्राय दै हरनोसै आङो लावनि दैयालाय बहाथो रानजोबनो हानो लाव फाजाथ' जायाना लाव ओंख्रिसो नालाय संलाबायनोसै एसे हरबावगोनसो आङो आरोना दा जबनानै मालाय आराम जाहैखागोन लावा आंना बुर बुर होनलायनाय गोदौबाय आरोना ओमफ्राय एफाजोंनो नै नाखौबो हरनोसै गोथाव मोदोमखाबायलै
एसे मोजाङै गोदौहोनोसै आरो ना नाजों लावजों एसे मिक्स जानांगोन ना रसा बिनि रसा बेयाव बिनि रसा हाबलायलायनांगोन स' एसे र' गोदौथ'थोंसै ओंख्रियानो मोनस्लाबो ना मायानो मोनस्लाबो माथाबलायबाय नै ओंख्रि गोदौनायखौ नायनानै बावदों मा बिलाय ना बिराद बोराबनो रोंसै दासान्दि हारसिंनो सोलोंलांबाय ओरैनो बोराबनो रोंलांबाय ना ना सना ना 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 होनबालाय ना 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 या गावसोयो आरोना गोरलैनिफ्रायनो एकदम बायै बामै संनाय नालाय संनानै जानाय मानाय एकदम गेसफोरनि खाथियाव गेसखौ फिदिंलाबायखायो एकदम उन्दैनिफ्रायनो एसे सैथा जानायनिफ्रायनो गेसखौ फिदिंलाबायखायोमोन मानसियानो नुबाय थायो नालाय सानफ्रामबो नुबाय थायोमोन गोरलैनिफ्रायनो ओमफ्राय सनाफोरा आंनि ओंख्रिनि फाइनाल लुकआ बेबायदि जाहैबाय आरोना ओमफ्राय नै बियो ओंखामाबो मोनबाय उन्दै गोनांनि खामानि मावग्रा बिदिनोसै मा बुंनो दुन्दियाखौनो लास्टाव सिफायसो हरबाय आरोना लास्टनि फोमोननाया बेनिसो जाहैबाय आंहाथ' नैबे बिथाङानो उन्दुगोन सारबाय नै माबा समान समान आंसो सिखारफाफिनबाय ओंख्रि नायनो फैबाय खारबोबायसो ओंख्रिया मोनखाबाय बन्द' खालामखाबायमोन आरोना सोना दा मोजां खुनानैल' जाहोनोसै आङो एसे गोथाव मोजां संनो नागिरबाय गथ'फोरजोंलाय माथो जानो ओरैबादि दिगदार आदा खासा मोनहां मोनहांबाथाय गायबसो जानांबाय आङो ओमफ्राय आं साखिनायबो जायाखिसै आरोना दा मोजां खुनानैल' होनसै आङो ओमफ्राय गावनो दुन्दिया हरनानै गावनो साखिनायबाय ओमफ्राय सोंदोंमोन आं मोजां जादों होनदों आरोना दहायनि एसे गोखै गोखा बुंजानायफोरा मोजां जाहोनानै दा माबानोसै आङो एसे सान्ति लाबोफिननोसै आरोना फिसाजोआ 9:30 जालायबाय दासो उन्दुलांबाय आरोना ओमफ्राय बै सासेयाथ' ओंखामबो जाला जाहैदों सौफैनानै ओरैबादि केसि खुरैनै जाहैबाय दहाय सानसुआव बिमा संनानै दोननायखौ फ्राय बिफा फैनाय नालाय मबाइला फबान बिनि आखाइयाव बाबा हारसिं दोनबा चाटनि जाजोबगोनबो जिखौनो जोमबावासो गथ'नि जादा जोखारनानै लाबाय थायो जारलासो ओमफ्राय जोंबो ओंखाम जानानै लानोसै आरोना बे नानिखौ लाग्रा गथ'खौ जाहोखाबाय बे जाखांखाबाय माने उन्दुनोबो थिनहरखाबाय मानसिखौ गगाबो मोन्दों बेबो ओमफ्राय जों दा बिफाजों आंजों जानोसै आरोना गैला दिनै सानसे बोरैबा ख्रुब ख्रुब मोनजोबथारबाय देहाखौनो हर जाबाय नालाय आरो माथोबा जानोबो लाबाय ओमफ्राय आंहाथ' नै दहायनि खेचरिखौसो लाबोलायबाय आरोना मोजाला फैनानै एसे एसे जाफैखाबाय बिसोरो बिफा फिसाहाय मिलौलायदों जाहैदों ओमफ्राय एसे दंबावो मा खालामनो गारजानाय नङाना ओंखामखौ एसेल' संखादों आङो ओमफ्राय बेखौनो जागोन आङो आंहा बिराद गोथाव मोन्दों थ' गोबावजों जानाय रावबो गोथाव मोनाबाबो आंनो गोथाव मोन्दों आरोना समायासै नाजों खेचरिजों होमबाबो जाफानोसै लावजों मिलौबावबायसो खेचरियावबो लाव होनानै संखायोना नाया ओमफ्राय नोंना बे आंनोसो हरजोब्बाय नै दहायनि जानायानो उदैयानो सेमखायाखैमोन बारा खेचरिया उदैयाव बारा सेमाना होमबाबो जानांगौ गोग्गो मिथिखौ हरबाय आङो सोरबा रायखांखोना रायखुमाखो आंखौ दा आंनि जानायासो बोरैबा जाबाय नुबाय सोरनाबा आं जानानै लाग्रोनोसै एसे जानायखौ बारा देखायजाबाय थाया दहायनो केसि जानायखौ देखायखाबाय आङो ना जानायखौलाय मा देखाय नङा होमबा मालायफोरबायदि अमा बेदर लदब लदब देखायनायावथ' जेबो गैया आंहा आं जानानै लाग्रोनोसै आरोना नायदो बिथाङा ओमफ्राय जाफुनायावनो ना मोजां मथन मोनजाखो जाजेननायावनो मिथिबोबाय जाफुनायाव ओमफ्राय बिथाङा उन्दुफाफिननो मोनासै नालाय सिखारबाय नै मेगनसो राबाय मानसियानो जेने थेनेसो फुथुखादोंमोन खम जारलालै सुख सान्ति गैया मोनाबाथाय आरो थालाबायाना ना आखाइखौनो मोजां आंहासो बुंनो रोंलायलांला नोंनि जुदैनो जाद एक्टिं खालामबाय थाना भिडिअ ओंखारनो थिनबा साला खामानि गैया आरो बिदि जाद खालामबाय थानो मोनानायखाय गथ'आ बिफाजों थांबावलानो ओरैबायदि अयथासार आखायानो मोजाङै सुस्लाबनो मोनासै आङो ना मोनामलायनाय दा एसे मोजां सुनानै लाफिनसै आरोना ओमफ्राय नै बिथाङा जोंहा दहाय न'निफ्राय गय रद' रद' लानानै फैदों आरोना नोंनो हानदों ना ओंखायनो दंमोन गाखोना हानदों नों एकदम नै गुफुर गुफुर गय लानानै फैदों हर गावनिसोनो जानानै लानोसै आरो ना जाखांनायनि उनाव गय जानो लुबैयोना बाट आंनाव गयानो बिराद गोबाव जाखाबायमोन गैयामोन बिथांनि अननायाव लानानै फैनायाव मोनजाबाय ओंखामखौ मोजाङै मोनजायासैबाबो गयखौ एसे मोजाङै जानोसै आङो मा
बाबाथाय बाबानो आं नाङा थां थोरसि सुनांगौ दंबावो हनै कुकार कुकिरनो मिस जारला जि रागा जोंबाय आं मोजाङै ओंखाम मोनजायैनि ओरैनो बिफाजों गोमोन होमबाबो उन्दैफ्रा मोनायाव बिमाखौ नागिरोना सिखारबानो बिसिनायाव नागिरफिनो ना बिमाया ओंखाम जादों नालाय गाबलायबाय जारला जायफोरा आं बायदि बिमा उन्दै गथ' खांगासिनो बिसोर मिन्थिखासिगोन आरो जायफोरना फिसाफ्रा देरस'जोब्बाय बिसोरबो मिन्थिखासिगोन ओमफ्राय फिसाफ्रा देरबाथाय बावोनो आरोना आंबो देनां बावनोसै आरो बेबायदि ओंखाम जाफुनाय मानि सिखारजानाय खस्थ' मोननायफोरखौ बावनोसै देनां दा बावजाथारा बिराद दिगदार जाफुनानै दंथारो एकदम बबे समाव सिखारो बबे समाव मायो आरो आमसो गयसो बिबावबाय नाङा बिमायानो सिगाङाव जाथिबाय थाबाय नालाय फिसाजोआ बिबाय थाबाय हनै नुवाखै बेयाव जिरायनो बायदि आम गय बिगासिनो दङ 10टा जालायबाय गयानो निसा बोरैबा मोनलायनायसो ना अबे फाथै दं दालाय हा दा फाथै गैया दालाय मोनाबो फाथै मोनाव नों मानो दहाय दखान लांफैयाखै जारला नों खावनाय गय मोनजानो गोजोन मोनलायबाय आङो नों खावनाय गय मोनजानो गोजोन मोनलायबाय होनदां ओमफ्राय जोंनाफोर भिडिअखौ मालाय माथो गोलाव खालामखांनो जेने थेने थोरसि आरि सुखांबाय आङो बिथांनाबो रागाया एकदम सिम्पोल जालांबाय आरोना गोथाव संनानै जाबाय नालाय सोरबाफोर गोदान नायदोंबा साबसक्राइब खालामनानै गालांबानो जाबाय बेल आइकनखौ दाबायनानै गालांदो बेनिफ्राय लाइक कमेन्ट खालामनानै गालांबानो जाबाय आरोना आरो मोजां मोनाखैबा डिसलाइक मारना होबानो जाबाय जोंनाफोर जेबो नङा बेनिफ्राय लोगोफोर भिडिअ हगारनायखौ आंबो नायनोसै फारि फारि दाथ' खामानि जोबस्रांनानै फ्रि जाबाय नैबे बिथांमोना उन्दुबानो आङो फ्रि आरोना बिथांमोना माला उन्दुगोन आं मिन्थिया 10टा जालायनोसै नै ओरैबायदि आरोना थेंक इउ स' माच